आयो बायगा मासि गोसा खालामखो आंनि इन्ट्र नागिरदों हाय गाइस नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो बरायहरबाय नै जोंहा आदैमोना होखावलायबाय नै लामाखौनो एरखुला जोबलायबाय मेन रडनिबो रेल लामानिबो एरखुला जोबबाय माने सिलभार चेन्ज खालामनो नागिरदों गाइस लोगोफोर सिलभारा माने एखेबारे सिंना गाज्रि जाबाय हा जावफुनांगौ एखेबारे हाखौ गारनांगौ ओमफ्राय बोरननांगौ गोदान सोनांगौ आरो खामानिया जोंना दा नै मावगासिनो दं आरो नै जोंना सावखा बानायसै एरखुग्रा ओमफ्राय मारुस आदैबासि सासे दं बे गारग्रा ओमफ्राय नै बानायसाबो गारग्रा आंबो गारग्रा आरो जोंना ओरै जोब्बाय आरो बिसिना ओरै गारनांगौ हा बेखौ नांगोनथ' र' ओइखौ खारनो गारि खारनो दोनथ' सावखा दाहाय सिलभारखौ बरनखांबाथाय माने माबानो हागोन मोननैखौ थाथों दोनथ' दा बरनगोन बेखौ जावग्रोनोसै हाखौ बेजों जायो जायो आरामसे जायो जय हिन्दुस्तान थोरा उधार काट नांलांथारबायलै डेन्जार गारि गिदिर गिदिर फैयोलै गाइस लोगोफोर बिजों आखाइ थाइसेजोंसो बुंबावगोन नै बेखौ जाथिया लांनांगौ आरो दे लांदो जाथिया दाना आदार आखिबा फानजा हग्रा आरो ओमफ्राय बस्था बना होग्रा आङो ओमफ्राय अन्थाइ गारायगोन आरो दा आं भिडिअ खालामथ'नायखाय बारा खालामनो मावनाय जायाखै दे गाइस लोगोफोरजोंसो गाज्रि मोनजानाय जालायलांबायलै आंना नै खामानि मावनायानो माबा केमेरा खेबबाय थाबाय अलसिया नङालै सान्दुङा ओरैबायदि गोसाना गाइस लोगोफोर बिराद गिलिरखा अन्थाइया खेलेरानि अन्थाइनिफ्राय लेरसिन आरो बे दागा फारला 50 फैसा ओमफ्राय अखाफोरा बै अखाफोरा समान जानो हागौ दा खेलेरानि अन्थाइजों नैबे मा फैसा होनो बेखौ 1 फैसाजों थाइसे फैसा नङालै थाइनै फैसाजों एखेसिम नुयोना बियो गिलिरथार खेलेरानि अन्थाइनिफ्राय लेरसिन नै जोंहा मारुस आदैबासि गयरामा एसे ना नाय आसे इसामनि मानसिफोरबो दंलाबायथारो नै नुवाखै अन्थाइयानो जिबायदि गिलिरखा दागा फारलायानो माबानासो नारनासो लाबोनांगौ गारि साखा बायदि बेलथायसो लाबोनांगौ थिखोनो हायो आरो थरसे थरनैखौ दसेनो मेङो बिदि थिखो दावलाबायबा खेलेरायाव सानैसो खामानि मावलाबायग्रा दङ बिसोरनो हाबावा देलाय खेलेरायाव मावग्राफ्रा एसे थिखोनायलाय थिखोनांगौ नोंलाय बैखै गारहर सिङा दुखु मोनखाबाय नोंना लोगो आयो सिख्लाफ्रा मोजां थांथारदों कलेजनि जोंहासो जाम्बा जाम्था गल' गथ' मावबाय था अब्लाबो जोंना फैसा मोनगोन आरो ना आदाराखे देलाय दाइलग होलाय आदाराखे दिनै नै जोंहा आदाराखेबा थिखो नागिरदों गोदान नाम मोनना दंखायो बेना मान्दाब नुवाखै मान्दाब बायदि थिखो दावना लांखायो लागाव मान्दाब थेंक इउ थिखोनो हानायनि थाखाय बा गारिफ्रा गेट थांबाय ट्रेन फैनो नागिरदों गाइस लोगोबो ट्रेन बरिया जोंहाबो जिरायनांसिगोनलै सान्दुं गोसाथारना एबार हाखौ जावफुना होनांसिगौ बिसोरो गरमाव लोंनांगौ दा नारें बिदै गेट खुलिना होलायबाय नालाय गाइस लोगोफोर नै गारिया जाम जाखावलायबाय नै लाइना फारसे बन्द' जाबायना थांनाया थांग्रोनांसिगोन खावसे नै बिसोरो बिराद रमान्टिक रायलायदों गाइस लोगोफोर बिराद गोराखा नै साबलजों देनजार जावखुनांगौ जाबायना नै जावखुबाबो जावखुनो हाला नै मा खालामबावनो दा उफाय गैया मान्दाबा जोंना हगासिनो दं आदाराखेबा दायो गाइस लोगोफोर जों नै दंफां सिङाव जिरायबाय थान्दानो बेल दंफां सिङाव नै बेल दंफाङा बरियानो ग्रिन दंफां गाइस लोगोफोर नै गोलोमनायफोरखौ नायदो सान्दुं गोसायाव बा गोलोमदैफ्रा एखेबारे गसरला जोबलांबायलै मा खालामबावनो नैलै आले खेथ्रायाबो जा गोरा थानो गावाबो फैयाबो लामा बानायनांगौ आरो गाइस लोगोफोर नै बिसिमसो सिलभार बरनलांनो नायनि माथो ओइ राननोबो रोंखायाबालाय बिदिनो थाबाय थायो बिदिनो खामानि मावोबा बोराय लाखिगौ नालाय जोङो गाइस लोगोफोर गोलोमला जोबखाबाय नै खिन्थु मा खालामबावनोब्रा थ' ओंखाम जाहैनोसै 12ता बारलायलांबाय
आथा आथासिन दा थुख्लाबायनोसै सिलभारा दिनै टारगेट लादों खनै बख'गोन आरो बे गाज्रि जाजोब्बाय सिलभारा गोदान सोनांगौ नैबे बेल दंफां सिङाव ओंखाम जाहैनोसै गाइस लोगोफोरजों ओंखाम जायैनि सिगां नै माबा हारसा गामियाव माने जुमाय गिसि लोंनो नागिरफैदों आरो दङ आरो सिगां लोंखांबाय थाखायो हारसा नङा आरो नेपालिसो मानसिया दा गरनैसो लोंहैनोसै आरो नै न'फोरखौ नायदो बिसिनिखौ नै नेपालिफोरना बिदिनो न' खाथि खाथियाव बायदिसिना लेथ्रा लुथ्रा गारना लालाबायो हारसा लगाय नेपालि लगाय गोजा आरो बेयाव जायगाफ्रा बर'थ' गैखाया बेयाव न'खरसेबो ओइ नै लोंगासिनो दं बेलेग मानसिफोर आं लोंनायखौ देखायथ'ला दै जुमाय गिसि लोङो जों गाइस लोगोफोर सान्दुं खारनायनि गाइस लोगोफोर जों दानि बावै जुमाय गिसि लोंहैगौ मानि नै ओंखाम जागासिनो दं मालाय इस्रा लोंहैनाय टाइमाव माने जाखांसिगोनानो आरो बिराद बानाय सावखाना ओंख्रिया बिराद गोथाव नै थास' जहल बा दाउदै एवनाय आलु एवनाय ओरै सोरबा सोरबा जाखांसिगोनसो जों दा जानोसै आरो आंनाथ' मिरामिस जानायखौ देखायबाय थाला जाबायसै आरो बेखिनिखौनो देखायबाय आं दे मावदोलाय ओंखाम जाखांलायबाय आरो गाइस लोगोफोर दा ओंखाम जाखांनानै दसे खामानि मावनोसैलाय बेखौ बरनखांनानै सोरबा सोरबानो खामानि जोब्बाय आरो दा मावनायखौ देखायबाय थाला नै दा एसे साबायबाय आरो ओंखाम जाखांनानै ओइ आथिङाव अबेबा माबा सिथाबोलै खामानिखौ मावगासिनो दं माबा खामानिखौ नै बा मालाय गय राननानै जादोंलै बेस्रा आंहाबो जाखांखाबाय जानायालाय गाइस लोगोफोर जोंना खामानि गबाय नै दा अमा गारियाव गाखोनानै थांगासिनो दं बोलोरो पिकआप अमा गारियाव मा फुरला नुखोब्रा लागाव गाइस लोगोफोर नै राङापारा स्टेसन सफैबाय दा ट्रेनाव गाखोनोसै आरामनो ओइ राखेन गाइस लोगोफोर नै जों दा बे ट्रेनजों थांसै आरो लोगोफोर गाखोनानै आरो भिडिअआबो बिराद गुसुं जासिगोन दा आंना जिखुनु जाया 5 मिनिटसो जानो हागौ दा आरो जिखुनु जाया आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो जिखुनु जाया हाजासे साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आरो शेयार खालाम आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो बाय बाय लोगोफोर थाब भिडिअ लाबाय थानो नाजागोन आरो आं बाय बाय दै गाइस लोगोफोर